नोंथांमोना मिथिगौदि थांनाय बावैसो सिगां जोंनि खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावजानाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय 1 नं गरायबारि गामिनि 16 बोसोर बैसोनि रैसुमनि बसुमतारी आरो 13 बोसोर बैसोनि मरमि नार्जारी मुंनि सानै गोमानानै थानाय बर' हिन्जावसाफोरखौ दा मोनफिननो हाबाय। नखरा मिथिहोनाय बादिब्ला गोमानानै थानाय सानै हिन्जावसाफोरखौ शिलंनिफ्राय मोननो हानाय जादों। गंनैबो नखरा गोमानानै थानाय हिन्जावसाफोरखौ मोनफिननानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बड'लेण्ड बुब्लि खौरां बिजों थामहिनबा जोंनि खौरां बिजोंखौ साबायखर बावहरदों आरो रायजो राजाफोरखौबो साबायखर बावहरदों। बड'लेण्ड बुब्लिखौ आं हामबायहोयो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो गोबां मदद खालामबाय। बड'लेण्ड बुब्लि आरो गुबुन गुबुन निउसफ्राबो जोंनि बे गथ' गोमानायावहाय मदद होबाय। जाहाथे बिसोरखौ गाज्रि मानसिया गुबुन जायगायाव दैथायनानै लांगौमोनबाबो बे निउसनि जुगिदि लांनो हायासै। बेनि थाखायनो आं रोजा रोजा हामबाय आरो जोंनि गथ'फोरखौ मोजाङैनो मोजां जेरै थांदोंमोन बेबायदि मोनफिननाय जाबाय। बिनि थाखाय आङो गोजोनबाय आरो जोंनि गथ'फोरखौ जाया खबर हरबाय शिलंनिफ्राय जायफ्रा जोंनो मदद खालामनानै खिथाहरबाय बिसोरखौबो आङो रोजा रोजा हामबाय होयो आरो फैगोन समाव बायसान्सआव सोरनिबा गथ'फोर बेबायदि जायोबा गासैबो निउसनि चेनेलफोरा बेबायदिनो मदद खालामलायगोन होननानै आं गुरै खावलायनाय थाबाय। दिनै आं रायजो राजानिसिम बेखौनो फोरमायनो सानो दाख्लै आंनि फिसाजोआ लोगोसे आंनि लोगोनि फिसाजोजों सानैजों गोमानानै थादोंमोन। बे फिसाजोफोरखौ जों निगिरनानै शिलंनिफ्राय मोनफिननाय जाबाय। दा बेनिखायनो जथेस्थ' गोजोननाय मोनबाय आरो नैबे जोंनि बिथांमोननि मिडियाफोरखौबो गतिके जथेस्थ' साबायखर थाहरबाय आंनि गोसो सिंनिफ्राय। दा बेबादिनो बिथांमोननि अननाय आरो माबानायाव जथेस्थ' सहाय मोननानै दिनै आं गथ'फोरखौ मोनबाय। आंनि लोगोसे शिलंआव थानाय बे बिनानावफोरखौबो जथेस्थ' गोजोननाय आरो आशीर्बाद जासिहरनाय जाबाय। शिलंनि बरापानिथ' नङा हल'ग्राउन्डआव मोननाय जादों फिसाजोफोरखौ। औ बे जाहैबाय जों साननैसो सिगां थारमाने जोंनि फिसाजोफ्रा गोमादों ओरैबायदि होननानै सिनायथिफोरनिसिम शेयार खालामहरनाय जादोंमोन फट'खौ। दा बे हिसाबै थारमाने बिसोर दखान मोनसेयाव माबा फास्ट फुड जानो फैदोंमोन। दा बे फास्ट फुड जानो फैनायाव थारमाने बे बिनानावफ्रा जायफोर हमनानै लाखिदोंमोन बिथांमोना सोंनानै जेनेबा अबेनि जारौमोनहा मा खोथा बेबादि सोंनानै मोनथिनानै मोननानै हमनानै लाखिनानै जोंनो खबर हरनाय जादोंमोन आरोखि। बेसे गोबाव जाखोमोन ओरैनो? टटेल 11-12 दिन जाबायमोन। 6 तारिखनिफ्राय ओंखारलांदोंमोन आरो नै मैया सानसे जाबाय आरो मोननाय। दा बे हिसाबैथ' जों जथेस्थ' हर सान फिसाजोफोरखौ निगिरनायाव थारमाने समखौ मोनथियाजासेनो एखनबा गुवाहाटि स्टेसन, एखनबा रङिया स्टेसन, एखनबा ISBT, जथेस्थ' बरागाव बेफोरबायदियाव जेरावबो निगिरजोबनानै जोंनि लकेल ओनसोल क'क्राझार हक बा आपनार सिलिगुरिसिम आरो एरैजाय आप टु लखिमपुरसिम निगिरनाय जादोंमोन। दा बे हिसाबै ओरै निगिरबाय थानाय समावनो जों खबर मोननानै शिलंनि मोनसे जायगायाव जेनेबा पल' ग्राउन्डआव हमनो मोनहैनाय जादों आरोखि। नागिरनायाव मदद पुलिसफोरनिफ्राय बिदि मदद? औ जथेस्थ' मिडियाफोरनिफ्राय मोनदों, रायजो राजा जोंनि आबसुनिफ्रायबो मोननाय जादों आरो RPF बा पुलिसफोरनिफ्रायबो जथेस्थ' जों सहाय मोननाय जादों। बिसोरनिसिमबो जथेस्थ' धन्यबाद थाहरबाय। बिथांमोननि सहायावबो जों जथेस्थ' निगिरनाय जादोंमोन आरोखि। मा मुंमोन गथ'फोरनि? सासेना जाहैबाय सानसुमै बसुमतारी, रैसुमनि बसुमतारी आरो सासेना जाहैबाय मरमि नार्जारी। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बेंक PO, बेंक क्लार्क, बेंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट इन्सुरेन्स, AAO, ADO एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन।
बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिहोनांगोन दि बे एडुकेयार पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा रड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360